इसिनुनि दावगोबाय एसे फासै हरै बिसोरजों जोंनि बिपि जोंलारि एमइ स्कुला मोनसे हारिमु हानजा सुरनाय बे हानजा सुरनायाव जोंनि गासैबो फरायसाफोरखौ नुनो मोननाय जादों बेजों लोगोसे जोंनि फोरोंगिरिफोर मेडाममोन सारमोनखौबो नुनो मोननाय जादों हिन्जाव गोदान बरायनाय बेखौ नुनो मोननाय जादों मा सिफुङा सुदों नोंना मा मारै जाखो मैहुर खालामनायालाय लोगोसे मैहुर खालामग्राफोरखौबो नुनो मोननाय जादों नै बोरला लादों जं लादों आरो ना गुरग्राफोरखौबो नुनो मोननाय जादों बिसोर बन खनग्रा बर'नि हारिमुखौ दिन्थिफुंनाय जादों मा ओंख्रि लाखो मा ओंख्रि लाखो माइ गायनायाव ना बिसोरा माइ गायग्रा ना माथो ओंखाम हैग्रा माइ गायग्रायाव दुब्लि बारियाव ओंखाम हैदों औ उरिया ओमफ्राय नोंसोरलाय नोंसोरो समाज फोसाबग्रा आबहावाया बोरै आबहावाया हारिमु दिन्थिफुंनाय जोंनि बिपि जोंलारि गेजेर फरायसालिनि हारिमु हानजा सुरनाय